आंनि अनजाथाव नौनारिफोर, खुलुमबाय। मैया मागो दाननि पुर्निमा फोरबोमोन। मागो दाननि बे पुर्निमाया गुबैयै दैमाजों, लैथोजों आरो दैसा निजिराफोरजों सरजाबनाय होननानै गनायनाय जायो। जोंनि धोरोम बिजाबाव बुंनाय जादों, मागे निमग्नः सलिले सुसिते विमुक्त पापा त्रिदिवम प्रयान्ति। थामहिनबा मागो दानाव जायखिजाया गोथार दैनि मिरुआव दुगैनायखौ गोथार होननानै साननाय जायो। मुलुगाव गासै माहारियावनो दैमाजों सोमोन्दो गोनां माबा नङा माबा मोनसे दोरों थाथारगोनखि थाथारगोन। दैमाखौ बिथा खालामनानै गोबां सोदोमस्रिनिबो जोनोम जादों। जोंनि हारिमुवा जेरै गोबां रोजा बोसोरनि गोजाम, बेनिखायनो बिनि गुवारथिखौ बेवहायनो बांसिन मोननो हासिनो। भारतआव ओरैबायदि सान गैया जानांगौ जाय सानाव दैमाजों सोमोन्दो गोनां माबा नङा माबा मोनसे फोरबो फालिजायाखै। मागोनि सानफोरावथ' सुबुंफोरा गावसोरनि न'-बां, सुखु खाबुफोरखौ नागारनानैब्लाबो आबुं दानसेया दैमा सेरावनो जिउ खांबावो। बे खेबाव हरिद्वारावबो कुम्भ मेला जागासिनो दं। दैया जोंनि जिउबो, फोथांनायबो आरो गेवलांनायनि दोहौबो। दैया बुंनो थाङोब्ला मोनसे रोखोमै मोन्दांथिनिख्रुइबो गोनांथारसिनबाव। बुंनाय जायो, दांनायजों लहायाबो सनायाव सोलायो। बेबादिनो दैनि नांनायाबो जिउनि थाखाय जोबोद गोनांथार, गेवलांनायनि थाखाय गोनांथार। लोगोफोर, मागो दानखौ दैजों सरजाबनायनि गुबुन मोनसेबाव जाहोना जानो हागौ बेनि उनावनो गोजांनाया जोबो आरो गोलोमनाया लांगोनायाव गाफैयो। बेनिखायनो दैखौ दोनथुमनायनि थाखाय जों दानिफ्रायनो नाजानांगौ। बावैसो सान उनावनो 22 मार्चआव बुहुमनां दै सानखौ खुंफुंजागोन। आंनो उत्तर प्रदेशनिफ्राय आराध्याया लिरहरदों दि मुलुगाव कौटि कौटि सुबुंफोरा गावनि जिउनि गोबां बाहागोखौनो दैनि आंखालखौ सुफुंनायाव बाहायो। दै गैयाब्लानो गासैबो लाथिख', बेबादि ओरैनो बुंनाय जायाखै। दैनि आंखालखौ सुफुंनो थाखाय जोबोद मोजां मोनसे मेसेज आंनो सोनाब बेंगलनि उत्तर दिनाजपुरनिफ्राय सुजितआ हरदों। सुजित बिथाङा लिरदों दि मिथिंगाया दैनि महराव जोंनो मोनसे गेवलां अनथोब होदों। बेनिखायनो बेखौ रैखा खालामनायनि बिबानाबो जों बयनिबो। बे बाथ्राया नंथारगौदि जेरै बान्थाया बयनिबो थाखायनो, बेनिखायनो बिनि बिबानाबो बयनिबो। सुजित बिथांनि बे बाथ्राया थारैनो सैथोथार। दैमा, फुख्रि, बिलो, अखा एबा हानि दै, बेफोर गासैबो बयनिबो थाखाय। लोगोफोर, मोनसे सम दंमोन जेब्ला गामियाव दैखर, फुख्रि बायदिफोरखौ बयबो जयै जोथोन लायोमोन। दा बेबायदिनो मोनसे नाजानाय तामिलनाडुनि तिरुवन्नामलाइयाव जागासिनो दं। बै जायगानि सुबुंफोरा गावसोरनि दैखरखौ संरैखाथि होनो थाखाय मावथांखि लादों। बिथांमोनहा गावसोरनि हालामाव बोसोर बोसोर खोबथेनानै दोनजानाय रायजोआरि दैखरफोरखौ फिन जिउ होफिननो नाजादों। मध्य प्रदेशनि अगरता गामिनि बबिता राजपुतआबो ओरैबायदि खामानि मावगासिनो दं, बेजों नोंथांमोनहा जोबोद थुलुंगाखांगोन। बबिता बिथांनि गामिया बुन्देलखन्डआव। बिथांनि गामि साखाथियाव मोनसे जोबोद गिदिर बिलो दंमोन, नाथाय दा बियो रानलांनो हमबायमोन। बिथाङा गामिनि गुबुन आइजोफोरखौ लोगो लाफादेरबाय आरो बिलोसिम दै थांनो थाखाय मोनसे दै लामा बानायबाय। बे दै लामाजों अखानि दैफोरा बिलोआव थाङो। बे बिलोआ दानिया दैजों बुंनानै थायो। लोगोफोर, उत्तराखन्डनि बागेश्वरनि थागिबि जगदीश कुनियाल बिथांनि खामानियाबो गोबां फोरोंथाय होयो। जगदीश बिथांमोननि गामि आरो साखाथि-फाखाथि हालामनि सुबुंफोरनि दैनि आंखालखौ सुफुंनो थाखाय मोनसे निजोरानि फुंखानि सायावनो सोनारनांगौ जायोमोन। नाथाय बावैसो बोसोर सिगां बे फुंखाया रानलांबाय। बेनि जाउनाव गासै हालामावनो दैनि आंखाल नुजाथिबाय। जगदीश बिथाङा बे आंखालखौ बिफां गायनानै सुफुंनो साननायसै। बिथाङा गासै हालामावनो गामिनि सुबुंफोरखौ लाफादेरनानै रोजा रोजा बिफां गायबाय आरो बिथांनि हालामनि रानलांनाय दै फुंखाया फिन बोहैफिननो लाबाय। लोगोफोर, दैखौ लानानै जों बेबादिनो गावनि गेवलां मावनां बिबानखौ बुजिनो हानांगोन। भारतनि बांसिन बाहागोआवनो मे जुनावनो अखा हानो जुरियो। मा जों दानिफ्रायनो साखाथि-फाखाथिनि निजिराफोरखौ अखानि दैखौ दोनथुमनायनि थाखाय सान 100नि माबा मोनसे मावथांखि लानो हायो नामा? बे साननायजोंनो साननैसो उनाव दै गोहो बिफाना दै गोहो मावथांखि केट्स दा रेइनखौ जुरिसिगोन। बे मावथांखिनि गुबै मोन्थोरा जाबाय catch the rain where it fall when it falls. जों दानिफ्रायनो जुरिनोसै। जों सिगांनिफ्राय जाय रेइन वाटार हार्भेस्टिं सिस्टेम दंमोन बेखौ सोदांनानै लाफिननोसै। गामियाव फुख्रिफोरखौ, बिलोफोरखौ फाहामहोफिनजोबनोसै। बिलोफोरनिसिम थांनाय दै लामाफोरखौ साखोन-सिखोन खालामनानै बांसिननिफ्राय बांसिन अखानि दै दोनथुमनायनि राहा लानोसै। आंनि अनजाथाव नौनारिफोर, जेब्लानो जों मागो दान मोनसे आरो बेनि गोथारथिया माहारियाव गोहोम गोग्लैनाय बेनि सोमोन्दै सावरायगोन, बे सावरायनायाव सासे सुबुंनि मुं लायाब्ला आबुं जानाय नङा। बे मुङानो जादों गेदेमा रबिदास बिथांनि। मागो पुर्निमानि सानावनो बिथांनि जोनोम सान जायो। दिनैबो गेदेमा रबिदासनि बाथ्राफोरा, बिथांनि गियाना जोंखौ लामा दिन्थियो। बिथाङा बुंदोंमोन, एकै माटी के सब भान्दे सबका एको सिरजनहार, रबिदास व्यापै एकै घट भितर सबकौ एकै घड़ै कुम्हार। जों बयबो मोनसे हाजोंनो दाजानाय हानि थोरसि, जों बयखौबो सासेयानो दादों। गेदेमा रबिदासआ माहारियाव नुजानाय गाज्रि खान्थिफोरनि सोमोन्दै जेब्लाबो खुला मेला बुंलांदों। बिथाङा बेफोर गेना खान्थिफोरखौ बयनिबो सिगाङाव बुंफ्लंनानै बेखौ सोदांनायनि राहा दिन्थिलांदों आरो बेनिखायनो मीराया बुंदोंमोन, गुरु मिलिया रैदास दिनहि ज्ञान की गुटकी। आंहा खाफाल गोनांदि आं गेदेमा रबिदास बिथांनि जोनोम थावनि बारानासिजों खाथि सोमोन्दो लाखिनायनि खाबु मोनदों। गेदेमा रबिदास बिथांनि जिउनि आध्यात्मिक गोजौथि आरो बिनि मान थाखोखौ आं बिथांनि जोनोम थावनियाव मोनदांदों। लोगोफोर, रबिदास बिथाङा बुंदोंमोन, करम बंधन में बंद रहियो फल की ना तज्जियो आस, कर्म मानुष का धर्म है सत भाकै रबिदास। थामहिनबा जों थाद'आलासे गावनि खामानिखौ मावलांबाय थानांगौ, अब्ला फिथाइखौ मोनखागोनानो। थामहिनबा मावोब्ला जाफुंसारखायो। जोंनि लाइमोनफोरा मोनसे बाथ्रा आरोबाव गेदेमा रबिदासनिफ्राय सोलोंबावनाया गोनांथार। लाइमोनफोरा गावसोरनि खामानि मावनो थाखाय गावसोरखौनो मोनबो गोजाम खान्थियाव खाबथानानै लाखिनाङा। नोंथाङा गावनि जिउखौ गावनो रोखा खालाम, गावनि खान्थिखौ गावनो खालामनानै ला आरो गावनि जिउनि थांखिखौबो गावनो थि खालामनानै ला। जुदि नोंथांनि साननाय गोहो, नोंथांनि गाव फोथायथिया गोख्रोंब्ला मुलुगनि मोनबो मुवानिफ्राय नोंथाङा गिनो गोनां गैया। आं बेबादि बेनिखायनो बुंदों मानोना जोंनि गोबां लाइमोनफोरा माखासे नारसिनथायाव फैनानै गावसोरनि गोसो बादियै खामानि मावनो हाया जायो, जायखौ बिथांमोनहा मावनो लुबैदोंमोन। बेनिखायनो नोंथांमोनहा माब्लाबाबो गोदान साननाय, गोदान मावनायाव माब्लाबाबो गोनो गोथो जानो नाङा। बेबादिनो गेदेमा रबिदासआ आरोबाव मोनसे गोनांथार रादाब फोसावबावदों। बे रादाबानो जाबाय गावनि आथिङाव गसंनाय। जों गावनि सिमांनि थाखाय सोरबा सासेनि सायाव सोनारनाया मोजां बाथ्रा नङा। जाय जेरै दं बेखौ बेबायदिनो सोलिनो हो। रबिदास बिथाङा माब्लाबाबो बेखौ गनायनो राजि नङामोन आरो जों दिनै नुदों दिनैनि लाइमोनफोराबो बे बाथ्राखौ गनायनो राजि नङा। आं दिनै जेब्ला हादोरनि लाइमोनफोरनि दिहुनथायारि गोहोखौ नुयो, अब्ला मोनदाङो दि जोंनि लाइमोनफोरनि सायाव जानो हागौ गेदेमा रबिदासआ जोबोद गोग्गाखांगौमोन। आंनि आंगोनि नोगोरारिफोर, दिनै हारिमायारि गोनोखो सानबो। दिनैनि सानाव भारतनि गेदेमा बिगियानगिरि डक्टर CV रमनआ दिहुननाय रमन एफेक्टखौ गनायथि होदोंमोन। केरेलानि जगेश्वरन बिथाङा नम' एपआव लिरहरदों दि रमन एफेक्टनि दिहुनथाया गासै गोनोखोनि बिथिंखौनो सोलायहोदोंमोन। बेजों सोमोन्दो गोनां मोनसे जोबोद मोजां रादाब आंनो नासिकनि स्नेहिलाबो दैथायहरदों। स्नेहिल बिथाङा लिरहरदों दि जोंनि हादोरनि सानथ्र'हायै बिगियानगिरिफोर दं जायफोरनि बिहोथाय नङाब्ला दिनैनि बिगियाना एसेबां जौगाखां जानाय नङामोन। जों जेरै मुलुगनि गुबुन बिगियानगिरिफोरनि सोमोन्दै मिथियो, बिब्दिनो भारतनि बिगियानगिरिफोरनि सोमोन्दैबो मिथिनांगौ। आंबो मन की बातनि बे खोनासंगिरिफोरनि बाथ्राखौ मदद खालामो। आं लुबैदों दि जोंनि लाइमोनफोरा भारतनि बिगियाननि जारिमिन, जोंनि बिगियानगिरिफोर बिथांमोननि सोमोन्दै मिथिनानै लाथों, फरायनानै लाथों। लोगोफोर, जों जेब्ला बिगियाननि बाथ्रा सावरायो, माब्लाबा माब्लाबा गोबां सुबुङा बेखौ फिजिक्स, केमेस्ट्रि एबा लेबरेटरियावनो फोजोबनानै दोननो नागिरो। नाथाय गोनोखोनि गुवारथिया बेनिख्रुइबो बेसेबा गोबांसिन आरो गाव गसंथा भारत मावथांखियाव बिगियाननि गोहोनि गोबां बिहोमा दं। जों बिगियानखौ लेब टु लेन्ड मोन्थोरजों लोगोसे आवगायहोलांनांगौ। बिदिन्थि महरै हायद्राबादनि सिन्थला वेंकट रेड्डीखौनो लादो। रेड्डी बिथांनि सासे लोगो डक्टरा खेबसे बिथांनो भिटामिन डीनि आंखालाव जानो हाथाव बेरामफोरनि सोमोन्दै फोरमायदोंमोन। रेड्डी बिथाङा सासे आबादारि, बिथाङा सानबायदि बे जेंनानिफ्राय माबोरै बारग'नो हागोन। बिनि उनाव बिथाङा गावनि नाजानायजों माइ आरो गेहुनिफ्राय ओरैबायदि मुवा दिहुनबाय जायफोर भिटामिन डीजों आबुं। बे दानावनो बिथाङा वर्ल्ड इन्टेलेक्सुयेल प्रपार्टि अर्गेनाइजेसन जेनेभानिफ्राय पेटेन्टबो मोननो हादों। बियो जोंनि सोरखारनि थाखाय गोग्गाथावनाबोदि थांनाय बोसोराव वेंकट रेड्डी बिथांनो पद्मश्री बान्थाजों मान बाउनाय जादोंमोन। बेबादिनो गोबां दिहुनथायारि आदबजों लादाखनि उर्गेन फुटसेंआबो खामानि मावगासिनो दं। उर्गेन बिथाङा एसेबां गोजौआव अर्गेनिक आदबजों आबाद मावनानै 20 रोखोमसोनि आबाद दिहुनगासिनो दं आरो बेबो साइक्लिक आदबजों, थामहिनबा बिथाङा मोनसे आबादनि गारनायखौ गुबुन मोनसे आबादाव हासारनि महराव बाहायदों। थारैनो जोबोद गोमोथाव बाथ्रा नङासै? बेबादिनो गुजरातनि पाटन जिल्लायावबो कामराज भाई चौधरीया न'आवनो सजनानि जोबोद मोजां आबाद खालामदों। सजनाखौ सोरबा सोरबा सरगवा होननानै बुङो, बेखौ मरिंगाबो बुंनाय जायो एबा ड्राम स्टिकबो बुङो। मोजां जोलैनि बेगरजों जाय दिहुनथाइ जायो बिनि गुनाबो मोजांसिन जायो। गावनि दिहुनथाइखौ बिथाङा तामिलनाडु आरो सोनाब बेंगलाव दैथायहरनानै आरजिनायनि लामाखौबो फुवारनानै लानो हादों। लोगोफोर, आथिखालाव चिया सीड्स नोंथांमोना गोबाङानो खोनाबाय जानो हागौ। देहा सांग्रांथि गोनां सुबुंफोरा बिनि गोनांथिखौ मिथियो आरो गासै बुहुमाव बिनि बिनायाबो बारा। भारतआव बिखौ बायह्रानिफ्रायसो लाबोनाय जायो, नाथाय दानिया बे चिया सीड्सनि जोहैबो सुबुंफोरा गावखौ सुंथानो नाजागासिनो दं। बेबादिनो उत्तर प्रदेशनि बाराकंकियाव हरिश्चन्द्र बिथाङा चिया सीड्सनि आबाद मावनो जुरिजेनबाय। चिया सीड्सनि आबादा बिथांनि आरजिनायखौबो बांहोगोन आरो गाव आथिङाव गसंथा भारत मावथांखियावबो मदद खालामगोन। लोगोफोर, आबाद गारनायजोंबो दोहोन सोरजिनाय खालामनानै गोबां जायगायावनो जाफुंसारनाय लाबोनो हादों। जेरै मदुरैनि मुरुगेसन बिथाङा थालिर सेवनायजों दिरुं बानायग्रा मोनसे मेसिन बानायनो हादों। मुरुगेसन बिथांनि बे दिहुनथाया आबहावाखौ गुबुंले खालामनायनिफ्रायबो बारग'नायनि राहा खालामदों आरो आबादारिफोरनि थाखाय उफ्रा आरजिनायनि लामाबो दिहुननानै होदों। लोगोफोर, मन की बातनि खोनासंगिरिफोरनो एसेबां गोबां सुबुंफोरनि सोमोन्दै फोरमायनायनि थांखियानो जाबाय नोंथांमोनहाबो बिथांमोननिफ्राय थुलुंगानाय ला। जेब्ला हादोरनि साफ्रोम नोगोरारिफोरानो गावनि जिउआव बिगियानखौ बेखेवनानै होगोन, मोनफ्रोम बाहागोआवनो बाहायनो नाजागोन, अब्ला जौगानायनि लामायाबो गेंगोन आरो हादोराबो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। आरो आंहा फोथायनाय दं बेखौ हादोरनि साफ्रोम नोगोरारिफोरानो खालामनो हायो। आंनि अनजालु नोगोरारिफोर, कलकातानि रन्जन बिथाङा गावनि लाइजामाव जोबोद गोसो बोथाव आरो गनायजाथाव सोंथि दैखांदों आरो लोगोसेयैनो बिनि फिननायखौबो जोबोद मोजाङैनो होनो नाजाखादों। बिथाङा लिरदों दि जों जेब्ला गावनि आथिङाव गसंथानायनि बाथ्रा बुङो, बिनि ओंथिया थारैनो मा? बे सोंनायनि फिननाय महरै बिथाङा गावनो लिरदों दि गाव गसंथा भारत मावथांखिया मोनसे सोरखारि मावथांखिल' नङा, नाथाय बियो मोनसे हारिमायारि गोहोबो। बिथाङा गनायो दि गावनि आथिङाव गसंथानायनि ओंथिया जाबाय गावनि बरादनि बिजिरनायखौ गाव हारसिंनो खालामनाय एबा गावनि खाफालखौ गावनो दानानै लानाय। रन्जन बाबुनि बाथ्राया 100% सैथो। बिथांनि बाथ्राखौनो फेहेरबावनानै आंबो बुंनो लुबैदों। गावनि आथिङाव गसंथानायनि गिबि रादायानो जाबाय गावनि हादोतनि मुवाफोरनि सायाव गोग्गाखांनाय, गावनि हादोतनि सुबुंफोरा बानायनाय मुवाफोरखौ लानानै गोग्गाखांनाय। जेब्ला गासैबो नोगोरारिफोरा गोग्गाखाङो, साफ्रोम नोगोरारिफोरा बेजों गावसोरखौनो सरजाबो, अब्ला गावनि आथिङाव गसंथानाय भारतआ मोनसे रांखान्थियारि मावथांखि जायालासै मोनसे हारिमायारि गोहोआव महर सोलायो। जेब्ला अख्राङाव जों गावनि हादोतआव बानायनाय फाइटार प्लेन तेजासनि दिन्थिफुंनायखौ नुयो, जेब्ला भारतआव बानायनाय टेंक, भारतआव बानायनाय मिसाइला जोंनि गोग्गानायखौ आरोबाव बांहोयो, जेब्ला गुबुन हादोतफोराव जों मेट्र' ट्रेनाव मेड इन इन्डिया कचेसखौ नुयो, जेब्ला दर्जन हादोतफोराव मेड इन इन्डिया कर'ना भेक्सिनफोरखौ थांनाय नुयो, अब्ला जोंनि गावनो गाव गोजौ जाखाङो। आरो बेबादिथ' नङादि गिदिर गिदिर मुवा बेसादफोराल' जोंनि हादोतखौ गावनि आथिङाव गसंथा होनो हागोन। भारतआव दानाय जि जोम, भारतनि रोंग'सारफोरा बानायनाय आखाइजों बानायनाय मुवा बेसाद, आइजें आइला, भारतनि इलेक्ट्रनिक दिहुनथाइ, भारतनि मबाइल, बेफोर गासैयावबो जों गावनि गोग्गानायखौ गोसारहोनो हानांगोन। जेब्ला जों बेबादि साननाय बिजिरनायजों आगान सुरगोन, अब्ला थार ओंथियाव गावनि आथिङाव गसंथानो हानाय जागोन। आरो लोगोफोर, आंहा गोजोननाय मोनदोंदि गाव आथिङाव गसंथानाय भारतनि मोन्थोरा हादोतनि गामि गामि सौहैगासिनो दं। बिहारनि हिनजावसा सासेनावबो बेनो जादों, जायनि सोमोन्दै आं रादाब बिजोङाव फरायनो मोनदोंमोन। बेटियाव थाग्रा प्रमद बिथाङा दिल्लीयाव सासे टेकनिसियान महरै LED bulb बानायग्रा फेक्टरियाव खामानि मावदोंमोन। बिथाङा बे फेक्टरियाव खामानि मावनाय समाव गासैबो आदबफोरखौ मिथिना लादोंमोन। नाथाय कर'नानि समाव प्रमद बिथाङा गावनि न'आव फैफिननांगौ जायो। नोंथाङा मिथिगौ फैफिननायनि उनाव प्रमद बिथाङा मा मावदोंमोन? बिथाङा गावनो LED bulb बानायनायनि मोनसे फिसा इउनिट जागायजेनो। बिथाङा गावनि ओनसोलनि खायसे लाइमोनफोरखौ लोगोआव लाफायो आरो खायसे दाननि गेजेरावनो फेक्टरि वर्कारनिफ्राय फेक्टरि अनार्स जानायसिम दावबायनाया आबुं जायो, बेबो गावनि न'आव थानानैनो। आरो मोनसे बिदिन्थि दंबावो इउपिनि गढ़मुक्तेश्वरनि। गढ़मुक्तेश्वरनिफ्राय मुस्रि सन्तोष बिथाङा लिरदोंदि माबोरै कर'नानि समाव बिथाङा अलखदखौ खाबुआव सोलायदोंमोन। सन्तोष बिथांनि आजै आजौमोना आखा फाखा कारिगरमोन, साथाय बानायग्रामोन। कर'नानि समाव जेब्ला गुबुन खामानिफोरा थाबथायो, अब्ला बिसोरो जोबोर गोहो आरो रंजाखांनायजों साथाय बानायनाय खामानियाव नांथाबदोंमोन। थाबैनो बिसोरो उत्तर प्रदेशआवल' नङा, नाथाय गुबुन रायजोफोरनिफ्रायबो साथाय बानायनायनि अर्डार मोननो हमनायसै। सन्तोष बिथाङा बेखौबो फोरमायदों दि बेनि जोहै बै ओनसोलनि गोबां बोसोर गोजाम समायना आरिमुवाबो मोनसे गोदान गोहो मोनो। लोगोफोर, दुलाराय हादरावनो बेबादि गोबां बिदिन्थिफोर दं, जेराव सुबुंफ्रा गाव गसंथा भारत मावबिथांखियाव बेबादिनो गाव गावनि हेफाजाबखौ होगासिनो दं। आथिखालाव बेयो मोनसे सानस्रिनि महर मोनबाय, जाय सरासनस्रा सुबुंफोरनि गोसोआव जायगा मोनगासिनो दं। आंनि अनजाथाव हादरारिफोर, आं नम' एपआव गुरगावनि थागिरि मयुरनि मोनसे रंजाखांथाव पस्ट नुदोंमोन। बिसोरो पेसनेट बार्ड वाचार आरो नेचार लाभार। मयुर बिथाङा लिरदोंदि आंथ' हारियानायाव थायो, नाथाय आं लुबैदोंदि नोंथाङा आसामनि सुबुंफोर आरो गुबैयै काजिरङानि सुबुंफोरनि बागै सावरायगोन। आं सानदों मयुर बिथाङा रायन'नि बागै बाथ्रा सावरायदों, जायखौ बै जायगानि गौरब होननानै बुंनाय जायो। नाथाय मयुर बिथाङा काजिरङायाव वाटारफाउल्सनि अनजिमाया बारायनायनि थाखाय आसामनि सुबुंफोरखौ बाख्नायनो थाखायसो बुंदां। आं नागिरगासिनो दंमोन दि जों वाटारफाउल्सखौ सरासनस्रा सोदोबाव मा बुंनो हायो। अब्ला मोनसे सोदोब मोननायसै जलपक्षी। ओरैबायदि दाउ जायनि बासाया दंफां सायाव नङा दै सायावसो जायो, जेरै हांसो बायदि बायदि। Kaziranga national park and tiger reserve अथ'रिटिआ गोबां सम आगोलनिफ्रायनो एनुवेल वाटारफाउल्स सेनसास खालामबोगासिनो दङ। बे सेनसासनिफ्राय जलपक्षीफोरनि अनजिमाखौ मिथिनो हानाय जायो आरो बिसोरनि साबजानाय हेबिटेटनि बागै मिथिनाय जायो। बावैसो 2-3 सप्ता आगोल फिन सार्भे खालामबावनाय जाबाय। नोंथाङा बेखौ मिथिनानै गोजोननाय मोनगोन दि बे बाराव जलपक्षीनि अनजिमाया थांनाय बोसोरनि रुजुनायाव फ्राय 175% बांसिन। बे सेनसासनि समाव काजिरङा नेसनेल पार्कआव मोन 112 दाउनि जोलैफोरखौ नुनो मोननाय जादों। बेनि मादाव 58 जोलैफ्रा इउर'प, सेन्ट्रेल एसिया आरो इस्ट एसियाजों लोगोसे बुहुमनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय फैनाय गोजां बोथोरनि दावबायारिफोर। बिनि गुबैसिन जाहोना जाबाय बेनोदि बेवहाय साबसिन वाटार कनजार्भेसन जानायजों लोगोसे मानसिफ्राबो बिसोरखौ गोबां खहा खालामा। बबेखानि सम सम पजिटिभ हिउमेन इन्टारफेरेन्सनिबो जोबोद गोनां जानानै फैयो। आसामनि मुस्रि जादब पायेंखौनो नायाखै मानो, नोंथांमोननि गेजेराव खायसेफ्रा बिथांनि बागै थारैनो मिथिगौ जानो हागौ। गावनि खामानिनि थाखाय बिथाङा पद्म बान्था मोननो हादों। श्री जादब पायेंआ बै सुबुं जाय आसामाव माजुलि दिपआव फ्राय 300 हेक्टर प्लेन्टेसनाव सांग्रां मदद होदोंमोन। बिथाङा बिफां-लाइफां रैखाथिनि थाखाय खामानि मावलांबाय थायो आरो सुबुंफोरखौ प्लेन्टेसन आरो बाय'डाइभारसिटिखौ रैखाथि होनायाव थुलुंगाखांहोबाय थायो। लोगोफोर, आसामाव जोंनि मन्दिरफोराबो मिथिंगाखौ रैखाथि होनायाव गावनि जर'खा बिफाव लाबोगासिनो। जुदि नोंथाङा जोंनि मन्दिरफोरखौ नुयो अब्ला नुगोनदि मोनफ्रोमबो मन्दिरनि सेराव फुख्रि थायो। हाज'आव थानाय हयग्रिब माधब मन्दिर, सनितपुरनि नागशंकर मन्दिर आरो गुवाहाटीयाव थानाय उग्रतारा मन्दिरनि सेराव बेबादिनो फुख्रिफोर दं। बेफोरखौ गोमालांनो हमनाय खासेवनि जोलैफोरखौ रैखा खालामनाय खामानियाव बाहायगासिनो दङ। मन्दिरफोरनि बेफोर फुख्रिफ्रा खासेवखौ थिनाय, जोलै बांहोनाय आरो बेनि बागै फोरोंथाय होनाय खामानिनि थाखाय साबजाथाव जायगा जानो हागौ। आंनि अनजाथाव हादरारिफोर, खायसेफ्रा सानोदि इन'भेसन खालामनो थाखाय नोंथाङा साइन्टिस्ट जानायनि गोनांथि दं। खायसेफ्रा सानोदि गुबुनखौ फोरोंनो थाखाय नोंथाङा फोरोंगिरि जानायनि गोनांथि दं। बे सानस्रिनि हेंथायै मावग्रा सुबुंफ्रा जोबोरैनो बाख्नायजाथाव। दा जेरै सोरखौबा सलजार जाहोनो थाखाय फोरोंथाय होनोब्ला बियो फाइखि जानायनि गोनांथि नामा? नोंथाङा सानदों जानांगौ, नंगौ गोनांथि दं, नाथाय बेवहाय एसे खेंसालिया दं। माइ गभआव कमलाकान्त बिथाङा मिडियानि मोनसे रिपर्ट फोसावदों जाय खायसे आलादा बाथ्रा बुङो। अरिस्सानि अराकुड़ायाव सासे गेदेमा दं, नायक सार। ओरैनो बिथांनि मुङा सिलु नायक, नाथाय गासैबो बिथांखौ नायक सार होननानै गाबज्रियो। सरासनस्रायै बिथाङा मेन अन ए मिशन। बिथाङा बे लाइमोनफोरखौ बेसेन लायाबालासिनो फोरोंथाय होयो, जायफ्रा फाइखि हानजायाव हाबनो सानो। नायक सारनि अर्गानाइजेसननि मुङा महागुरु बेटालियन। बेवहाय फिजिकेल फिटनेसनिफ्राय लानानै इन्टारभिउसिम आरो राइटिंनिफ्राय लानानै ट्रेनिंसिम बे गासैबो बिथिंफोरनि बागै फोरमायनाय जायो। नोंथाङा मिथिनानै सोमोनांदों दि बिथाङा जाय सुबुंफोरखौ फोरोंथाय होदों बिसोरो हा फाइखि, दै फाइखि, बार फाइखि, CRPF, BSF बेबायदि इउनिफर्म फर्सेसफ्राव गावनि जायगाखौ थि खालामनो हादों। ओरैनो नोंथाङा बिखौ मिथिनानैबो सोमोनांगोन दि सिलु नायक बिथाङा गाव अरिस्सा पुलिसाव हाबनो थाखाय नाजादोंमोन, नाथाय बिथाङा जाफुंसारनो हायाखैमोन। थेवब्लाबो बिथाङा गावनि फोरोंथायनि जोहै गुबुन लाइमोनफोरखौ हादरखौ सिबिनायनि थाखाय आखा-फाखा खालामदों। फै जों गासैबो नायक सारनो हामलायनाय बावदिनि, बिथाङा जोंनि हादरनि थाखाय आरो गोबांसिन नायकफोर सोरजिनो हायो। लोगोफोर, सम सम जोबोर फिसा आरो सरासनस्रा सोंथियाबो गोसोखौ सोमावग्लुङो। बे सोंथिया गोलाव जाया, जोबोर गोरलै जायो। थेवब्लाबो बेफोर जोंखौ साननायाव खोख्लैयो। साननैसो सान सिगां हायद्राबादनि अर्पणा रेड्डी बिथाङा आंखौ बेबादिनो मोनसे सोंथि सोंदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन, नोंथाङा जेसेबा बोसोर PM जाबोदों, जेसेबां बोसोर CM जाबोबाय, मा नोंथाङा माब्लाबा ओरैबायदि सानो नामा माबाफोर मोनबावनांगौमोन होननानै? अर्पणा बिथांनि सोंथिया जेसेबां गोरलै एसेबांनो गोराबो। आं बे सोंथिनि सायाव साननानै नायदों आरो गावखौनो बुंदोंमोन, आंनि मोनसे आंखाला बेनो दि आं बुहुमनि गोजामसिन राव तामिलखौ सोलोंनो थाखाय गोबाङै नाजानो हायाखै। आं तामिलखौ सोलोंनो हायाखै। बेयो ओरैबायदि मोनसे गोदै राव जाय बुहुमावनो मुंदांखा। गोबां सुबुंफोरानो आंनो तामिल लिटारेचारनि क्वालिटि आरो बेफोराव लिरनाय खन्थाइफोरनि गोथौथिनि बागै गोबाङैनो फोरमायदों। भारतआ बेबादिनो गोबां रावफोरनि थावनि जायफ्रा जोंनि हारिमु आरो गोग्गानायनि नेरसोन। रावनि बागै बाथ्रा सावरायनानै आं मोनसे फिसा इन्टारेस्टिं क्लिप नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। भवतां सर्वेषां हार्दं स्वागतम् अस्ति। एकतामूर्त्याः दक्षिणतः सातपुला पर्वतमाला अस्ति। एकतामूर्त्याः वामतः विंध्याचल पर्वतमाला अस्ति। एकतामूर्त्याः नर्मदा नदीस्य उपरि भागे वर्तते। अहम् एकतामूर्त्याः कार्यकर्ता अस्ति। सरदार वल्लभभाई पटेलः लोहपुरुषः इति उच्यते। सरासनस्रायै नोंथाङा जा खोनागासिनो दंमोन बेयो स्टेच्यु अफ इउनिटिनि सायाव मोनसे गाइड। संस्कृतआव सुबुंफोरनो सरदार पेटेलनि बुहुमनि बयनिख्रुइबो जौसिन मुसुखानि बागै खिन्थागासिनो दङ। नोंथाङा मिथिनानै गोजोनगोन दि केवड़ियायाव 15 निख्रुइबो बांसिन गाइडफ्रा संस्कृतआव मानसिफोरखौ गाइड खालामो। आं दा आरोबाव मोनसे सोदोब नोंथांमोननो खोनासं होबावनि। कन्निक प्रक्षेपकाय कान्हा ब्रह्मचारी कन्दुकं प्रक्षिप्तवान् तदा साक्षात् महाविद्यालयस्य दलनायकः अखिलेश पाण्डेयः तीव्रगत्या फलकेन कन्दुकं ताडितं तदा आकाशमार्गेण उड्डीयन् कन्दुकं सीमारेखातः बहिर्गतमतः खड्धावनः तेषां कोशे खड्धावनः। नोंथाङाबो बेखौ खोनासंनानै सोमोनांदों जानांगौ। सरासनस्रायै बेयो संस्कृत रावजों खालामनाय क्रिकेट कमेन्टारि। वाराणसीयाव संस्कृत जौसिन फरायसालिफोरनि गेजेराव मोनसे क्रिकेट टुर्नामेन्ट जायो। बेफोर महाबिद्यालयफ्रा जाबाय शास्त्रार्थ महाविद्यालय, स्वामी वेदान्ती वेद विद्यापीठ, श्री ब्रह्म वेद विद्यालय आरो इन्टारनेशनेल चन्द्रमौलि चेरिटेबल ट्रास्ट। बे टुर्नामेन्टनि गेलेनायफ्राव कमेन्टारिखौबो संस्कृतआव खालामनाय जायो। दा आं बे कमेन्टारिनि मोनसे जोबोर फिसा बाहागोखौ नोंथांमोननो खोनासंहोदोंमोन। बेल' नङा, टुर्नामेन्टआव गेलेगिरि आरो कमेन्टेटरफोरखौबो दोरोङारि गाननाय जोमनायाव नुनो मोनो। जुदि नोंथांनो एनार्जि, एक्साइटमेन्ट, सासपेन्स गासैखौबो जयैनो हास्थायदोंब्ला गेलेनायनि कमेन्टारिफोरखौ खोनासंनांगौ। टिभिआ फैनायनि गोबां आगोल स्पर्टस कमेन्टारियानो बै बिजोंमोन जायनि जोहै क्रिकेट आरो हकी गेलेनायफोरनि रंजाखांनायखौ हादोर नाङै मानसिफ्रा लायोमोन। टेनिस आरो फुटबल गेलेनायनि कमेन्टारिफोरखौबो जोबोर मोजाङै फोसावनाय जायो। जों नुदोंदि जाय गेलेनायफ्राव कमेन्टारिया मोजां बेनि गोसारनाया जोबोद गोख्रै जायो। जोंनि बेवहायबो गोबां भारतारि गेलेमु दङ, नाथाय बेवहाय कमेन्टारि कालचार गैया आरो बेनि थाखायनो बेफोर गोमोरलांनायनि लामायाव दं। आंनि गोसोआव मोनसे साननाय दं, गुबुन गुबुन स्पर्टस गुबैयै भारतारि गेलेमुफोरनि मोजां कमेन्टारिफोरा गोबांसिन रावफोराव जाथों, बेखौ जोङो थुलुंगाखांहोनो नाजानांगौ। आं गेलेमु बिफान आरो प्राइभेट गौथुमनि लोगो बिथांमोनखौ बेनि बागै साननो खावलायो। आंनि आंगोनि लाइमोन लोगोफोर, फैगौ माखासे दानफोरा नोंथांमोननि थाखाय जोबोर जुनिया गोनांथि गोनां। गोबांसिन लाइमोन लोगोफोरा आनजाद थागोन। नोंथांमोनहा गासैबो गोसोआव दंना? वारियर जानो थाखाय वारियार नङा, मिनि खुसियै एग्जाम होलांनांगौ आरो मिनिस्लुयै गिदिंबोफिननांगौ। रावजोंबो नङा, गावजोंनो बादायलायनांगौ। थोजासे उन्दुनोबो नांगौ आरो टाइम मेनेजमेन्टबो खालामनांगौ। गेलेनायखौबो नागारनाङा, मानोना जाय गेलेयो बियो गेवलाङो। रिभाइसन आरो गोसो लाखिनायनि मोजां राहा खालामनांगौ। थामहिनबा बे एग्जामाव गावनि साबसिनखौ बाहेरायाव लाबोनांगौ। नोंथाङा सानगासिनो दं जानांगौ बेयो माबोरै जानो हागौ? जों गासैबो लोगो नांनानै बेखौ खालामगोन। गुबुन बोसोरनि बादिनो बे बोसोरावबो जों गासैबो आनजादनि सायाव सावरायनाय खालामगोन। नाथाय मार्चआव जानो गोनां आनजादनि सायाव सावरायनायनि आगोल आं नोंथांमोन गासैबो एग्जाम वारियर्स, बिमा-बिफा आरो फोरोंगिरिफोरखौ खावलायोदि गावनि मोन्दांथि, गावनि आदबफोरखौ थारैनो शेयार खालामो। नोंथांमोनहा माइ गभआव शेयार खालामनो हागौ। बे खेबनि आनजादनि सायाव सावरायलायनायाव लाइमोनफोरजों लोगोसे बिमा-बिफा आरो फोरोंगिरिफोरखौबो हांख्रायनाय जादों। माबोरै बाहागो लानांगौ, माबोरै बान्था देरहासारनांगौ, माबोरै आंजों सावरायलायनायनि खाबु मोननांगौ, बेफोर गासैनिबो मिथिहोनायखौ नोंथांमोनहा माइ गभआव मोननो हागोन। दासिम 1 लाखनिबो बांसिन फरायसाफोरा, फ्राय 40,000 बिमा-बिफाफोरा आरो 10,000सो फोरोंगिरिफोरा बाहागो लाखांबाय। बे कर'नानि समाव आं माखासे सम दिहुननानै आनजादनि दावहारु बिजाबावबो माखासे गोदान मोन्थोर सरजाबदेरनानै होबाय। दानिया बेवहाय बिमा-बिफाफोरनि थाखायबो माखासे मोन्थोर दाजाबदेरनाय जादों। बे मोन्थोरफोरजों सोमोन्दो गोनां गोबां गोसो बोनो हाथाव हाबाफारिफोरखौ नरेन्द्र मदि एपआव होनाय जादों, जाय नोंथांमोननि सिङाव थानाय आनजाद दावहारुखौ ओंखारबोनायाव मदद खालामगोन। नोंथांमोनहा बेखौ खेबसे नाजानाय। गासै लाइमोन लोगोफोरनिसिम फैगौ आनजादनि थाखाय जोबोद जोबोद हामलायनाय बावहरबाय। आंनि अनजाथाव नौनारिफोर, मार्च दाना जोंनि रांखान्थियारि बोसोरनि जोबथा दान जायो, बेनिखायनो नोंथांमोननि गोबाङानो गोबां मुखुब जानांगौ। दा जेरैबायदियै हादोरनि रांखान्थियारि बोहैथिया गोख्रै जादों, बेबादिजों जोंनि फालांगिरि आरो जाखांफुनाय लोगोफोरनि मुखुबथियाबो गोबां बांबोनो हमबाय। बेफोर गासै खामानिफोरनि गेजेरावबो जों कर'नानिफ्राय सांग्रां जानानै थानांगोन। नोंथांमोन बयबो गोग्गो देहायै थानो हायोब्ला, मावनांगौ बिबानखौ गोख्रैयै मावफुंनो हायोब्ला, अब्ला हादोरा गोख्रैयै जौगानो हागोन। फैबाय थानाय फोरबोफोरनि मुङै नोंथांमोननिसिम अग्रिम हामलायहरनाय बावहरबाय। लोगोसेयैनो कर'नाजों सोमोन्दो गोनां जेसेबां सांग्रांथि लाखिनांगौ बेफोरनि फारसेबो नोंथांमोनहा एसेबो लेहेम खालामालासै गासैखौबो फालिलांबाय थानांगोन। जोबोद जोबोद साबायखर।